खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव आङो माने भैरबखुन्द थांनो नागिरदों बेरायहैनो बिराद गोबाव जाबायमोन आरोना थाङाखै ओंखायनो दिनै सानदेनि बेलासि ओरैनो थाबायहैनो लुगैदों आरो ओंखायनो थांसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनोबालाय स्किप खालामालासिनो लासिम नायलांबाय थादो माने जोङो मेन रास्ताथिं थाङाखै आरोना हाइवेथिं जोङो बेलेग गामिथिं थांदों आरोना हाबनानै मा होनगोन बादा गामि होनो आरोना बे गामिखौ जों बादा गामि ओमफ्राय बान्दुगुरि जाना ओंखारहैगोन आरो नायनायाव नुथेलायदों माथो नायनायाव हाग्रायाव सिनारि गैया नोंथांमोना आंनि ड्राइभारखौ नायनो लुबैदोंब्ला आंनि चेनेलखौ जल्दि साबस्क्राइब खालामना होदो मनिटाइज जाजासे अब्लानियासो आं नोंथांमोननो आंनि ड्राइभारखौ देखायगोन आरोना जोङो दायो बान्दुगुरि लामा मोनफैबाय बेबायदि वाटारनि टिकेट होनाय दङ बेलेगावबो दायो मा गामि मोनो बेखौ दारि मोनबाय ओरै लेफ्ट साइडथिं लेफ्ट साइडसे ना माथो जोङो दायो लेफ्ट साइडथिं हायबाय मेन लामा मोनफैबाय जोङो बजार दङ रांदे दिनै ओंखायनो जि मानसिखा एन्जर बेदर लांबालाय हा एन्जर बेदर मोनो दा थैत माहा मैला एन्जर बेदर दंफांखौ मोजां नुदोंलै बेखौ जोङो मोनफैबाय भैरबकुन्द तिनिआलि मोनफैबाय भैरबकुन्द तिनिआलि दायो थान्दा चिप्स ओरि बायनोसै जाग्रा ओमफ्राय जिरायहैनो जानोसै चिप्स दुकान ना माबा चिप्स दुकाना जाग्रा बायबाय आंकोल चिप्स लेस थान्दा ओमफ्राय दै बायना लाबोबाय जोङो जाफैनोसै आरो दसे जिरायनानै नायदो लोगोफोर भैरबकुन्द मोनफैबाय
Iफोरलाय मा सुइमिं पुलफोरनो इथिंनो ओमफ्राय बे न'आलाय माबे न' फिसा फिसाया जोंहा होमबालाय खाला बेनो जाहैबाय भैरबकुन्दनि स्केट वाव इथिं बार दंलायनो माथो होनो mobile apa baraksin gilu lu nuakai जों अरुणाचल थांनाय लामाथिं हाबनो नागिरदों ससे हा इबो लोंनायनि गोनजा oh my god इथिंबो दुखान जाजोब्बाय माथो आयो आं हायफेरस्रायाखैबा इमान बोसोर जाबाय बिथिं आं हायबा दुखानानो मोनसेबो गैयामोन आयो खाला हनै बेदर सावनाय हा मानो बेदर सावनाय kan harga nih kok ayo rasta begini kasih lem slide nih dong ya iya hasil iri apa ini loh angkat ini malah hasil iri apa Hah? Iya. Ai làm việc con đội các bạn đó. Kini অবস্থা গেলা जी इंटरेस्ट वीडियो मला वीडियो भी लेने biar ya mulai lah coba hasu dia ya bukan deh maba maybe zagra noodles sari chips sari ini Sunday nalar kayak macam itu sih ya 15 August oleh masih jaga ganda ada dini Sunday nalar thabai na Naina ni biar tunggu dulu
dong gitu. Kurung kak. Kiu na buku ah. Unao. Yang lu dulu makan mana ni? Aku tu dulu jaga mana sense? जोङो थान्दा दै चिप्स आरिखौ जों जाखांबाय मोनाबायबो नालाय बाहाय ओंखायनो जों लासै लासै ओंखारलांसै थांबाय जों लामाया हलै मोजाङै नाय cari lo bye bye Bhairakhunda थांसै जोङो सानदेनि बेरायफैनानै माइन्ड फ्रेस मोनबाय बाहाय बेसेबांबा गोबावनि उनाव Bhairakhundखौ नुफैनानै गोजोननाय मोनबाय जों हायनायानो थिग जाबायलै न' बांद्राय मोनाद्रायाखैबो माबा आरो मोनाद्रायबा दा गारि जेव जेव जोङो Bhairakhundनिफ्राय थांबाय थानोसै स' thank you so much for watching my video दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोननाय जासिगोन love you guys bye bye and don't forget to subscribe my channel अननानै आंनि चेनेलखौबो like subscribe comment खालामनानै होदो bye bye